हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बराय हरबाय थाबाय दा आङो पुलुरि बनायनो लादो पक'रा माने पुलुरि होनो जोङो न'आव पक'रा नैया कबि बि कबिखौ आं दा हानि पियास लाबोखौ मा थां पियास हरनायलाय गोदोर गोदोर नैया दा आङो न'आवनो पक'रा बनायना जानि बेसेबां बायनानै जाबाय थानो फैसा गैया आरो थाइसेयाव दरनैल' मोनो बेनिखायनो 10 थाखायावबो 20 ताल' मोनो दा आं न'आवनो बनायनि नै कबि मोनसे दोङो जाहा न'निनो जाखान्दा दा आं बि कबिजोंनो न'आव पक'रि खावना जानो सानदो दा आङो पक'रि खावनायखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो लादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टिंब्ला जोबजासिम नायलांदो आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ सोरबाफोर दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो दा नोंथांमोना नायलांदो नै आं दा कबिखौ हानिसै आङो दिन्थिलांबाय थागोन हसन सरिखौ माबायदि बनायो दा नोंथांमोनाबो माबायदि बनायो आं मिन्थिया दा आंनि मथे आं बनायनोसै दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो दानिया नै आं बिखौ हानिसै बेवहाय आङो बान्दा कबि दरसेनि सिथासे लादो बे सिथासेखौ आङो मिजि मिजि हानानै लागोन बिनि उनाव सगरनाय दैजों दसे गोबाव सोमनानै दोननि पियासखौबो दरथाम लेमनानै खनसेयावनो सोमनानै दोनखानि दा आङो कबिखौ मोजाङै सुनानै लानि दा बिनि उनाव आङो पियास आरो फालौखौ बेयावनो हानानै होगोन खनसे सुबावनोसै आं बेखौ दहाय सोमना दोननायजों खनसे सुबाय आरो नैया बेखौ खनसे सुबावनि दा आङो बेयाव पियास आरो फालौखौ मिजि मिजि फिसा फिसा हानानै लानि बेयाव संख्रि होबाय बिनि उनाव बेसनखौ होनोसै आङो आं बारा बुरजा बनाया मानो होनबा बांद्रायबा आरो गोथाव जायाबा मोजां जानाय नङा जानो ओरैनो थांगारगोन गारनाय दा बेयाव आङो नैया नैबे माइरंनि गुन्दै आरो बेसनजों आङो मोजां बेखौ मिक्स खालामनानै लानोसै बेयाव आङो बेसना एसे खम जादों ओंखायनो एसे होनानै लानोसै एसे होनोसै मानो होनबा दै होआबा गोरानद्राय जागोन दै एसे होबा मोजां जायो खावनो थाखाय रेडि जाबाय दा आं खावनोसै थावा दुंखाबाय दा आङो इयाव सामसजों एसे एसे होनानै खावनि आखाइजों होआ आङो मानो होनबा थावफोरा सिद्रिबा आखाइया खामगोन बेनिखायनो आं सामसजोंनो बनायनि
हाय लोगोफोर दा आंनि पक'रि बनायनाया जाबाय लाजिथावना खौरां जाबाय बाङाय फार्स्ट खनसे बनायनायाव आंनिया एसे गोरान जादोंमोन नैया बेबायदि गोरान जानायखाय आङो दै एसे होफिनदोंमोन बाट दै एसे होनायाव आंनिया नैया बेबायदि जाहैबाय दाब्ला दाब्लानो फार्स्टनियानो मोजां जादोंमोन आंनिया नैया बेबायदि गोलाव गोलाव एसे बानायदोंमोन आङो खिन्थु आङो इखौ एसे दाथासिन मोनबाय दै एसे नांबावगौ बायदि साननानै आङो दै एसे होदोंमोन बिनि उनाव दै होनाय लोगो लोगोनो नैया बेबायदिसो जाहैबाय एसेबां मा होनगोन आं दा माने दैया बांद्राय जाबाय आरो होनाया बेनिखायनो दाब्ला जाबाय एसे नैया इसेबां दाब्ला जायाखै खिन्थु जाबाय आरो बाङाय मुबा दाब्ला दा आंनिया फार्स्टनियानो मोजां जादोंमोन खिन्थु आङो आरो जेनेबा बाय दाथा जाद्रायनायखाय दै बाङाय होदोंमोन खिन्थु आरो दैयाबो बुरजाद्राय जाना होफ्लांबाय बिनिखायनो आंनिया एसे दाब्ला दाब्ला जाबाय पक'रि टाइप आरो मालपुवा टाइपबो जाबाय मा खालामनो आं दा उपाय गैया नैया बेखिनियानो दा साहा लादो लाल साहा संख्रिनि आं संख्रिनि साहासो लोङो दा जों साहाखौ लोंनोसै नोंथांमोना नायलांदो दा जानोथ' नांसिगोन माबा जायाखैबाबो मा होनो मोजां जायाखैबाबो सेप्ता सेप्ता जादोंबाबो दा जोंनि बिनानाव सासे दंफैयो दियारानि बिनि उनाव जों सानैजों बुंदोंमोन सोर सासेया बांसिन जानो हायो नायनि होननानै दा इसा हायोना साहाखौबो लोंखानांगोन 1 मिनिटल' दे बुंबाय जों दा सोर सासेया बांसिन जानो हायो 1 मिनिटआव ओमफ्राय साहाखौबो लोंजोबखानांगोन बेनि उनाव मोनसे जेट नांदोंमोन जोङो दा सोर सासे हायो नायनोसै बिटिकलि आं आरो हाथि नायनोसै एन्जरा जानो हायो ना हाथि जानो हायो टाइम होना लानि आङो 10टा आं 10टा 10 पिस नों मोनसे रानि दोङो आं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय 1 मोनथाम मोनब्रै मोनबा सय 7 8 9 10 1 2 3 4 5 6 7 8 9 1 2 3 4 5 6 7 8 9 9 10 1 2 3 4 5 6 7 8 दा जोङो नौता लादो बिना साहा लादो साहा लाबावदोंना बाय लोंखांबायमोन जोङो आंनि भागखौसो लाबाय नों टाइम नायग्रा जादो 1 मिनिटआव सोर बेसेबां जानो हायो 60 सेकेन्ड 10टा रानना लाबाय बिनि उनाव 30 सेकेन्ड लागोन टाइमखौ 30 सेकेन्डआव सोर बांसिन जानो हायो नायनोसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो आइ आंनोबो साहाबो 1 2 3 30 सेकेन्ड टाइम आप जाबाय 30 सेकेन्ड नों खैथा जाखांखो दा साननैर' आंनि खिनिखौ जाना लाग्रोनि आं हादिया नैया मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा आधा थाबाय आंनिया इयाव मोनब्रैल' थाबाय नैया नोंनिया मान जानो हायो हाथिया बारा हाया दा नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहर आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय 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 Bye.